जोंनि बरपेटा जिल्लाया जेरै बाक्सा जिल्लाजों नांजाबनानै दङ बे जिल्लानिफ्राय जे जोंनि दाजाबनो हाथाव माखासे गामिफोर आरो बैफोरबायदि गामिखौ दाजाबनांगौनि थाखाय जोङो कमिसननो बिनि साबमिशनखौ जोङो होनानै दोनबाय थानाय जादों आरो कमिसनखौ आरो आसाम सरकारखौ जोङो बेनि थाखाय जोङो नारसिनबाय थादों। दा आसाम सरकारा फेज वाइसआव जेनाखि इनक्लुजन बिटिआरजों गामि दाजाबनायनि बाथ्रा बे दाजाबनायनि बाथ्राखौहाय दिनै फेज वाइसआव दिनै मावबाय थादों। दिनै माखासे गामि दिनै सनितपुर आरो बिश्वनाथखौ दाजाबनानै उदालगुरिजों दिनै सरजाबदों आरो दिनै माने माखासे गामि बियो एकर्डजों बेबायदि लोब्बा गैयामोन अब्लाबो नलबारि जिल्लानिफ्राय जेब्ला माने रिडेलिमिटेसन फैयो अब्ला मा थासारिनि थाखाय दिनै आसाम सरकारा माखासे गामिखौ तामुलपुर जिल्लाजों बा उदालगुरि जिल्लाजों दाजाबखो दा बैफोरबायदि गामिफोरा दिनै दाजाब जाबाय। दा थाबोनाय माखासे गामिफोर दङ बैफोर गामिफोरखौ दिनै सनितपुरावबो दं, बिश्वनाथावबो दं, बा बरपेटायावबो दं, बङाइगावआवबो दं, बा धुब्रियावबो दङ। बेफोरबायदिनि थाखाय जोङो माने दाजाबनांगौनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। आपातत दिनै नैबे बिटिआर 6 सिडुल काउन्सिलाव दाजाबनायनि सिगां बै जायफोर गामिफोर दङ बै गामिफोरा दिनै माखासे बिकेडब्लिउसि एरियायाव दङ, बेवहाय जेबो उसुबिदा जाया, उसुबिदा साननो नाङा। दा फैबाय थानाय समाव जोङो बेखौ जिहेतु नैबे अट'नमास काउन्सिलाबो जिहेतु बर'निनो मोनसे गभर्नमेन्ट, बर'निनो मोनसे आखायाव थानाय बियो मोनसे काउन्सिल आरो बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बेबो मोनसे अट'नमास, बेबो मोनसे बर'निनो आखायावनो थानाय बियो माबा। बेखौ जोङो फैबाय थानाय समाव कसारि काउन्सिलाव थाखानाय गामिब्लाबो जुदि बे कन्टिगुवास दाजाबनो हाथाव आरो जोंनि पपुलेसन पेटार्ना जुदि मिलायो अब्ला बेखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो बेखौ दाजाबनानै लानो हागोन आरो बेखौ दाजाबनांगौनि थाखायनो जों एबसुआ खामानि मावबाय थादों। बेखौ लानानै गोनो गोथो साननो गोनां जेबो गैया होनना आं सानो।